फेरेंगा मा खालामनो फेरेंगा मा खालामनो बारजों गुलुंनाय औ आरो गोथै दंफां बेफोर दंफांखौ लायनानै बन खालाम नाथाय बे सोमखोर बिफांखौ दादान मानोना बे सोमखोर हाग्रामाया जोंनि धोन आरो बे धोना नोंथांनि आंनि आरो सरकारनि गथ'आ बिराद खामानि मावनाय माबा मावनायबाबो गासिबो हांमा थालांजोब्बाय प्रमद बर' सारा एक्स एनडिपिफोरनि बेनारखौ लानानै सोरबा एक्स एनडिपिफ्रा बेमार जायोबा हेफाजाब मदद मोना एक्स एनडिपिफ्रा बेमारजों बुफब जानानै डाक्टार अजा नायनानै जेबो आग्रो मोनाखै प्रमद बर'आ एक्स एनडिपिफोरनि बेनारखौ गाननानै सोरबा गबिन्द सोरबा फेरेंगाया दिनै एक्स एनडिपि होननानै बुंनानै लानो लाजियो नाथाय प्रमद बर'आ गावखौनो एक्स एनडिपिनि बेनारखौ गाननानै शान्ति शक्तिनि खाम जथा दामबाय थायो সময়তে আমাৰ এক্স বি এল টিৰ কিছুমান মাৰ্টিয়াৰ সেই সংগ্ৰামত হোৱা ৰৈ গৈছিলে তেখেতসকলক আমি এটা ফেজ অহা 12 জুনত আমি এক্সগ্ৰেছিয়া দিবলৈ গৈ আছো আৰু এক্স বি এল টিৰ কিছুমান লিডাৰ বা কেডাৰ এই সময়ত 50,000 কোটি টকা দিছিলে কিন্তু প্ৰায় 300তকৈ অধিক নাম বাদ পৰি গৈছিলে আজি তেখেতসকলে অনুৰোধ কৰিছে অহা 12 জুনৰ ভিতৰত এই 300 জনক 50,000 কোটি তেখেতসকলক দিয়া হ'ব আৰু দিল্লীত প্ৰমোদ বড়োৱে মোক মাটি লৈ পেলাই কথা পাতিছে এইটোতো সঁচা কথা এইটো কিয় মিছা কথা गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ लालायनानै गावजों गाव नों आंहा जोबोद एना एनि ससियेल मिडियायाव बखिलायनाय लिडारफोरनि जि सभाब बे लिडारफोरनि सभाबा अबेबा जायगायाव थांनानै स्रोदै लोगो मोनलायनानै मोजां गाज्रि सावरायलायनाय भिडिअनि फुटेजखौ एसे खोनासंलां अब्ला नों आंहा पार्टिखौ लानानै लामा सामायाव लोगो मोनलायबाबो माथो होला गावजों गाव सोरनिबा निदान आदानावबो थांलायलायला जि सभाब लिडारफोरनि एसे खोनासंलां प्रमोदे हेतुके जुदि কথা পাতা নাই বুলি কয় তেতিয়াহ'লে প্ৰমোদে আহক এই কামাখ্যা মন্দিৰত আহক হাগ্ৰামাৰ লগত কথা পাতা নাই আৰু হাগ্ৰামাৰ লগত কথা পাতি পেলাই সেইটোতো জিটি কৈ দিব কিন্তু জিটি কৈ দিব আগৰ ইতিয়াৰ কথা নহয় তেখেতে আগতে আজি এটা কয় কালি এটা কয় এক নাম্বাৰ মিছা কথা কোৱাৰ হেডমাষ্টাৰ ৰামবা দে মুখ্যমন্ত্ৰীক মই উৰাজাহাজত দিল্লীৰ পৰা আহোঁতে লগ পোৱাটো সঁচা আগতে দিলীপ শইকীয়া মই ভূপেন বৰা আমি একেলগে গুৱাহাটীৰ পৰা এখন ফ্লাইটত ঘূৰি গৈছে हाग्रामानि थाखायबो जों दरजाखौ खेवनानै होबाय दाखालि बन्द खालामदोंमोन दा जों दरजा खेवनानै होबाय फै डिफिकाल्ट डेलावनो जइन जाफैजोब सारेन्डार जाफैजोब भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद मिनिथावना फेरेंगा सारा मा बुंखो हाग्रामा महिलारि बानायनाय न' हाग्रामा महिलारि सार बानायनाय दरजा खोरखि फायखाना बेहायनो फुंनि बेलानि खेवलाय फांलाय खोरखिखौ फांलाय खेवलाय दरजाखौ खेवलाय फांलाय हाग्रामा महिलारि बानायनाय फायखानायावनो खिलाय हासुलाय फेरेंगा सारा मा बुंखो जोबोद लाजिथावना हाग्रामा महिलारि बानायनाय न' सिङावनो जिरायनानै एसि रुमाव जिरायो हाग्रामा महिलारि बानायनाय दरजाखौनो खेवलाय फांलाय हाग्रामा महिलारि बानायनाय फायखानाखौनो खेवलाय फांलाय खिलाय हासुलाय बानायगासिनो जोबोद लाजिथावना दिनै बड'लेण्ड डिमान्ड दैनाङैनो जों खालामनांगोन बिनि थाखायनो जोङो दा जेरैब्लाबो खौसे जाथिया कुनु रावखौबो बासियालासिनो नैबे बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो जेरैबाबो साक्सेस खालामनांगोन आरो बेखौ मोगथां महर होथारनांगोन नङाब्ला जोङो हारि हिसाबै थांनांगौ भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय नुखाबाय जोबोद सान्दुं अखा खस्थ' खालामदोंमोन बर' बिमाफ्रा गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो राजा लामायाव सान्दुं अखा खस्थ' खालायदोंमोन जेब्ला बिटिआर एकर्ड शान्ति शक्तिया जानानै फैबाय अब्ला जायफोर बर' बिमाफ्रा गावनि बिदा फंबाय गावनि बिब' बिनानाव सोरखौ सिनायखो प्रमद बर'आ रावखौबो सिनायाखै जायफोर राजा लामायाव सान्दुं अखा ओंखारदोंमोन गावनि बिमा बिफा गावनि बिदा फंबाय बिब' बिनानाव बयबो गेदेरमा रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर ओंखारदोंमोन नाथाय दिनैनि समाव प्रमद बर'आ सिनायोना प्रमद बर'आ गावनि आगदा आखि दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव गेदेरमा दैदेनगिरिफ्रा गावनि बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयखौबो सान्दुं अखा लानानै आन्दालन खालामदोंमोन दिनै जायफोर बेमारजों भुगिनांदों जायफ्रा गावनि न'खर सालायनायाव खस्थ' भुगिनांदों दिनै रावबो बिटिआरनि गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा खबर लानो थाङा जायफोर अखा बांखा सिजानानै सान्दुं अखा खस्थ' खालायनानै बेमाराव गोलैनानै दं जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दालनाव बाहागो लानानै जायफोर दिनै न'खर सालायनो जोबोद अभाब जायफोर सान्दुं अखा
खस्थ' खालायनानै देहानि लोरबां बेबायदि मानसिफोरखौ दिनै प्रमद बर'आ गावनि आगदा आखि रावखौबो खबर लानो थाखाय दैथायहरा। जोंनि दानि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय सोरबा जुदि अननानै नैबे फंबाय एन दावगांनि मुङावहाय जुदि नैबे बिथांनि दरखौ मोखाङावहाय जुदि मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बा फिसा थम लुनो थाखाय जुदि सोरबाफोर जुदि अनसुंथाइ हरोब्ला बेखौनो आङो दिनै बे बारग' एनडिएफबिनि जानानै सासे सिनियर हिसाबै आं दिनै बे साद्रआव फैनानै आं खावलायदों। भिडिअनि फुटेजाव खोनाखाबाय जोबोद दुखुनांथावना सासे एक्स एनडिएफबिनि गेदेमा दैदेनगिरिया मा खावलायखो बयबो गावनि लोगो होननानै गावनि आंगो लोगो होननानै बयबो एक्स एनडिएफबिफ्रा 100 हरोबानो जोबोद समायना नेरसोन खाम्फा जानानै थायो। फाला बदल जायफोर 4 लाख मोननाय 4 लाख मोनै बयबो एक्स एनडिएफबिया गावनि आंगो लोगो होननानै 100 जुदि हरोबा समायना रमायना सासे जोहोलावनि खाम्फा जायो, नेरसोन खाम्फा जायो। दिनैनि समाव 4 लाखनि थाखायल' गावखौ एक्स एनडिएफबि होननानै लायोबा बियो जोबोद दुखुनांथावना जागोन। थानाय नङा दिनै सैथो रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जेलाव दङ। बेजोंनो लोगोसे जोंनि 64 जन लोगोफ्रा जोबथेसालियाव दङ। सुक्तिनि उनाव बिथांमोना जोबथेसालियाव दङ। बेफोर गासैबो जोंनि मेगनजों नुनाय सैथो। दा बे सैथोफोरखौ जोङो रायजोनि खाथियाव लांदों आरो बेबायदि जेंनाफोरखौ जोङो समाधान खालामनो थाखाय नैबे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ खामानि मावगोन। भैरबकुन्द समस्तिनि सिङाव सान्तिपुर प्राइमारिखौ जोङो दाफुंदों। आरो बे गोदान राजनीतिक हान्जा एपिबि बे हान्जाया एक्स एनडिएफबिफोरनि दारैनो एक्स एनडिएफबिफ्रा केसनि थाखाय खस्थ' जानांदों। जोबथेसालियाव थानानै दिनै उदां जानो हायाखै। जायफोर बर' आन्दलनाव बाहागो लानानै सोरबाया लेंग्रा लेंग्रि जानानै रावनिबो हेफाजाब मदद मोनाखै बेफोरनि थाखाय गावनि गोहो खुंथायाव थानानै माखासे सरकारनि आसनि जेरै लेंग्रा लेंग्रिफोरनि आसनि, फरायसाफोरनि आसनि, माखासे सान्थि शक्तिनि आसनि बेफोरखौ मोननो थाखायनो एक्स एनडिएफबिफ्रा गोदान हान्जा राजनीतिक हान्जाखौ जोनोम होनो गोनां जादों। बे गोदान राजनीतिक हान्जाखौ आवगायलांनो थाखाय बयबो एक्स एनडिएफबिफ्रा हेफाजाब मदद होलायनांगोन। जेरै रायजो राजाफ्रा गुबुन हारिनि माखासे रायजो राजाफ्रा जेरै गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा हेफाजाब मदद होनो थाखाय जयेन जादों। एपिबि हान्जायाव बयबो लैहोर लैहोर बाहागो लादों। बेफोरखौ लामा आवगायलांनो थाखाय एक्स एनडिएफबिफ्रा थाइसे थाइनै बयबो हेफाजाब मदद होलायनांगोन। मानो होनोबा जेब्ला सोमावसारदोंमोन एक्स एनडिएफबिया भुटान हाजोआव थानानै, म्यानमार हाजोआव थानानै, नागालेण्ड हाजो, मेघालय हाजो, बांलादेश हाजो, गुबुन गुबुन हाग्रा बंग्रायाव थानानै सोमावसारदोंमोन। बोसोर बोसोर गावनि लंपेन्ट सिपियाव गस्ला सिपियाव थाखा थाइसेबो गैयालासिनो हारिनि थाखाय सान हर खस्थ' खालायदोंमोन। थिग गावनि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरखौ जाहाथे उननि समफ्राव बै गारबोनाय समफोरनि बायदि जाहाथे फरायसाफोरनि फरायनो माखासे लामा आन्दायै आरो जायफोर मोजां मोजां फरायनानै साख्रि बाख्रि लानो थाखाय जोंनि बर' न'खरफ्रा जाहाथे ट्राइबेल न'खरफ्रा बिटिसि बिटिआरआव थानाय बयबो गुबुन हारियानो जा जोंनि हारियानो जा बयबो समानै रुजु रुमु न'खर खांनो हानाय बायदि मोनफ्रोमबो दिल्ली सरकार आसाम सरकारनि मोननो गोनांखौ जाहाथे सोरबा दालालनि आखायाव जाहाथे फिदिंजाया बेफोरनि थाखायनो गोदान राजनीतिक हान्जाखौ बे एक्स एनडिएफबिफ्रा जोनोम होनो गोनां जादों। बे जोनोम होनो गोनां जानायाव जाहाथे बयबो जेरै भुटान हाजो, नागालेण्ड हाजो, म्यानमार हाजो, बांलादेश हाजो गुबुन गुबुन हाग्रा बंग्रा थानानै लंपेन्ट सिपि गस्ला सिपियाव थाखा थाइसेबो गैयालासिनो हेफाजाब मदद होदों। थिग बेबायदिनो बयबो गावनि एपिबि हान्जाखौ गावनि होननानै बयबो जाहाथे थाखा फैसाखौ लब जायालासिनो बयबो बिटिसि बिटिआरआव थानाय आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय साफ्रोमबो दिल्ली सरकारनि आसाम सरकारनि मोननो गोनांखौ जाहाथे मोननो हायो। जाय गेदेरमा एक्स एनडिएफबि खावलायदों बिटिआर सरकारनि सायाव खावलायदों बिटिआर सरकारनि गोहो खुंथायाव थानाया प्रमद बर'आनोथ' एक्स एनडिएफबिफोरनि बिफा बुंनो थाङोबा गावनो बिटिआर सान्थि शक्तिखौ गावसो एक्स एनडिएफबिनि बेनारखौ लानानै गावखौसो बुंनानै लायो। दिनै गबिन्द फेरेंगायाव दंबाबो दिनै बुंनानै लानो हाया जों एक्स एनडिएफबि होननानै, नाथाय प्रमद बर'आसो गावसो बुंनानै लायो। एक्स एनडिएफबिनि बेनारखौ सोर गानदों? प्रमद बर'आ गानदों। बिनि थाखायनो दिनै सोरबा एक्स एनडिएफबिफ्रा बेमार सेमार जाबाबो हेफाजाब मोना। नेरसोन खाम्फा
गावनि आगोमा जिउखौ बेमारजों भुगिनानै डक्टर अजा ट्रिटमेन्ट लानानै जायफ्रा बे समायना रमायना संसारनिफ्राय मालाबा समाव हरखाबै बुंफब जानानै बेमारजों बुफब जानानै डाक्टार अजाजों जेबो राहा मोनैयाव हरखाबै मालाबा समाव रुंसारि जायो। बेबायदि रुंसारि जानाय बैसोखौ लानानै मोजां ट्रिटमेन्ट मोनोबा सोरबा गेदेरमा दैदेनगिरिफोरनि हेफाजाब मोनोबा बे बैसोआव रावबो रुंसारि जाया। नाथाय रावनिबो हेफाजाब मदद मोनैयाव आदा बैसोआवनो एक्स एनडिपिफ्रा रुंसारि जानो गोनां जायो। बिनि थाखायनो सोरबा एक्स एनडिपिल' नङा बयबो बिटिसि बिटिआरआव थानाय गुबुन गुबुन जनजातियानो जा जोंनि बर' माहारिनि जायफोर आन्दलनाव बाहागो लानाय बिएलटि एनडिपि दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाफ्रा सान्दुं अखा हेफाजाब मदद होदों। बयबो थाइसेयानो जा थाइनैयानो जा थाखा फैसाखौ हेफाजाब होनो हायाबाबो बेमार सेमार जायोबा सोरबा फरायसाफोरनि फरायनायफ्राव जुदि उसुबिदा जायोबा सोरबा बेमार सेमार जानानै गोलैसोनानै थायोबा हेफाजाब मददखौथ' मोनथारनांगोन। रावबो गैया। गोहो खुंथायाव थानाय दैदेनगिरिफ्रा रावबो गैया। बर' आन्दलनाव बाहागो लानाय गावनिनो बिदा फंबाय बिटिआरनि गोहो खुंथायाव थानाय जायफोर दैदेनगिरिफ्रा रावबो मालाय नङा गावनिनो बिदा फंबाय। गावनि बिदा फंबाय थाइसेयाव जुदि आदा बैसोआव थैनो गोनां जायोबा सोरबा लेंग्रा लेंग्रिया जुदि लेंग्रा लेंग्रिनि माखासे आसनिखौ मोनाबा मेगन खानाफ्रा जुदि आसनि मोनाबा बोरै जानो? बिथांनि दरखं मोखाङावहाय जुदि मुंख्लं खाम्फा लुनो थाखाय बा फिसा थम लुनो थाखाय जुदि सोरबाफोर जुदि अनसुंथाइ हरोब्ला बेखौनो आङो दिनै बे बारग' एनडिपिनि जानानै सासे सिनियर हिसाबै आं दिनै बे साद्रआव फैनानै आं खावलायदों जाहाथे अननानै जाहाथे एसे दान हरो बेनि थाखाय मावफुंनो थाखाय। आरो जोंनि बारग' एनडिपिफ्रा बा दैदेनगिरिफ्रा बे न'खरनि गिबि फिसालामोन दायो बे फंबाय सानै थालांबाय। जोनोमगिरि बिमा दङ बे जोनोमगिरि बिमाखौ जोंनि साफ्रोमबो बारग' एनडिपिफ्रा बे फंबाय दावगां गैया होननानै जाहाथे बे न'खराव जाहाथे कमिउनिकेसन लायालासिनो थायो। सारादुआव थांनानै बिटिआर सरकारखौ खावलायदों सोरबा साफा सानै दैदेनगिरिफोरखौ हायोबा खावलायदों नेरसोन खाम्फा बानायनानै गावनि लांगोनायाव लुनो थाखाय। एक्स एनडिपिफ्रा गावनि आंगो लोगो होननानै 100 जुदि बयबो हेफाजाब मदद हरोबा नेरसोन खाम्फाया समायना रमायना जायो। এটা আমাক বিশেষ নিৰ্দেশ দিছে যিটো আপোনালোকৰ মাজেৰে আমি পপুলাৰ হোৱাটো বিচাৰিছোঁ। প্ৰত্যেক মাহত অসমলৈ চাউল আহে, ৰাইচ আহে, যাৰ থ্ৰুদি আমি ৰেচনৰ দোকানৰ থ্ৰুদি আমি গাঁৱৰ মানুহক আমি বিতৰণ কৰোঁ আৰু এইটো প্ৰত্যেক মাহে মাহে আহে। ভাৰত চৰকাৰে বিচাৰিছে যে লজিষ্টিক ৰেছপনচিবিলিটিটো গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়াৰ কমি যাব লাগে যাতে দে কেন পুট দ্য এনাৰ্জি ফৰ আদাৰ ইম্পৰ্টেণ্ট ডিমাণ্ডছ। সেইকাৰণে তেওঁলোকে আমাক অনুৰোধ কৰিছে যে 3 মাহৰ চাউল তেওঁলোকে একেলগে দি দিব। অৰ্থাৎ জুন মাহত জুন জুলাই আগষ্ট এজন মানুহে 5 কেজিকৈ পায়, 5 কেজিৰ পৰিৱৰ্তে আমি 15 কেজি দি দিম যাতে জুন জুলাই আগষ্ট নেক্সট ছেপ্টেম্বৰত পাব। চ' 3 মাহৰ নেশ্যনেল ফুড ছিকিউৰিটি এক্টৰ চাউল আমি জানুৱাৰীত জুনত আমি একেলগে দি দিম। খালি ৰাইজে এইটো ভাবিব নালাগে যে এইটো ৰাইচ বাঢ়ি গ'ল গতিকে অহা মাহতো 15 কেজি পাম, তাৰ পিছৰ মাহতো 15 কেজি পাম। 5 কেজিয়ে আছে কিন্তু 3 মাহৰ চাউল আমি একেলগে দি দিম। আমি টিভিয়ে পত্ৰই ইয়াক আমি কৰিম। ইউজুৱেলি এটা ফেমিলিয়ে মেক্সিমাম 35 কেজি পায়। 35 into 3 112 105 হ'ব না। চ' 105 কেজি আমি দি দিলোঁ। চবেই 35 নাপায়, যাৰ পৰিয়ালৰ সংখ্যা কম, কিন্তু 5 into 7 মেক্সিমাম 35 পায়, কোনোবাই 15 পায়, কোনোবাই 20 পায়। যোনে যিমান পায় তাৰ আমি 3 টাইমছ দি দিওঁ যাতে কোনো ধৰণৰ ভাৰত চৰকাৰৰ লজিষ্টিক প্ৰেছাৰটো যাতে কমি যায়। কাৰণ ট্ৰাকবিলাক যদি অসমত আহি থাকে যুদ্ধ ক্ষেত্ৰত যাব নোৱাৰিব। সেইকাৰণে এবাৰতে যদি আমি 3 মাহৰ চাউল লৈ লওঁ তেতিয়াহ'লে গোটেই লজিষ্টিক ৰেলত চাউলৰ কাৰণে মালবাহী ৰেল আহিব লাগে। এতিয়া ৰেলত আমি আৰ্মিৰ মুভমেণ্ট লাগিব, গতিকে যদি মালবাহী ট্ৰেইন 3 বাৰ অহাতকৈ এবাৰ আহিলে 2 বাৰ ফ্ৰী হৈ যাব। চ' সেইকাৰণে লজিষ্টিক প্ৰেছাৰৰ পৰা ফ্ৰী কৰি দিবৰ কাৰণে আমি 3 মাহৰ চাউল জুন মাহত একেলগে দিম। এইটো অসম বুলি নহয়, সকলো ৰাজ্যৰ কাৰণে এইটো SOP হৈছে আৰু অসমৰ ৰাইজক মই বিশেষকৈ কথাখিনি मास मोनथामनि रेशनखौ नैबे फैबाय थानाय जुन जुलाइ आगस्ट बे दान मोनथामनि माइरंखौ एखे लोगोनो जुन मासावनो होनाय जासिगोन। जोबोद बाख्नायथाव। मानो होनोबा
जायफोर रेसन हरग्रा दखानदारि बिसोरबो लायबाय थानो थाखाय खस्थ' जायो आरो जायफोर एखे लोगो मोनोबा माखासे न'खराबो एसे गोरा जायो 3 मासनि जानाया जुदि गावनि न'आव थाखायोबा खामानि दामानि मावनो थाखाय गोसोआ बोलो मोनो खेबसेनो एखे लोगो मास मोनथामनिखौ मास मोनसेयावनो हरखासिगोन जायफोर रेसन कार्ड दं जायफोर रेसन जाबाय थायो जोबोद बाख्नायथाव दिल्ली सरकारखौ बाख्नायनांगोन आसाम सरकारखौ बाख्नायनांगोन बिटिआर सरकारखौ बाख्नायनांगोन एखे लोगोनो मास मोनथामनि रेसनखौ हरखासिगोन जोबोद बाख्नायथाव